जोंखौ बुङो लहा खुख्रि गारियाव ला बाथुल ला माबाफोर जायोबा दानसिना फैजोब सोरबाबादि मानसिखौ लोगो मोनबानो होजोबखा बिफिएफनि मानसिखौ होखा बेबादि बुङोमोन जोंखौ जों लायोमोनबो बेबादि आरो बिथांमोनाहाय पेट बिसियाखै मायाखै होन्दों पेट बिसिनायनि जोंनाव नैबे मबाइलावनो फटेज दंजोबो आरो जौ लोङा होनो जौ लोंनायनिबो जोंनावहाय भिडिअ दङ मानसिफोरनिबो जोंनावहाय फटेज दंजोबो आरो गारि नाम्बारखौबो जोङो नैबे मबाइलनि गेजेरजोंनो फोरमायजोबनो हायो आरो मा प्लेट बिसिनायनि होन्दों बिसोर बिसियाखै होन्दों बिसिदों कंग्रेसनि दङ बिजेपिनि दङ आरो लोगोसे बिपिएफनिखौबो बिसिदोंमोन उदालगुरिनि मानसि गैया होन्दों बिथांमोना गासिबो दंजोबो जोङो बिसिनि गुन्दाखामोन आरो जयै खामानि मावखायोमोन आरो जों मानो मिथिया जानांगौ इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे जोबोद गोमोथाव बिनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथां आरो मानगोनां फेरेंगा बिथांनाव प्रश्न सोंनो नागिरदों सान्थिया बेनो नामा दिनै गुन्दाखौ मानो फिनो गोनां जाखो सान्थि रायजोआव गोजोननि नोगोराव दिनै फ्लेग बिसिनाय आरो अपोजिसन पार्टिनि सुबुंफोरखौ मावथिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ अपोजिसन पार्टिखौ सापर्ट खालामग्रा सुबुंफोरखौ दिनै बुख्रुब सुख्रुब खालामनो मानो सिखा रुवा लानानै बाथुल लानानै बेरायनांगौ जाखो बेनो फेरेंगा नोंथांनि मलार होनाय रावा बेनो नामा मानगोनां प्रमद बर' नोंथांनि सान्थि हममन्न लाबोनाया बेनो नामा दिनै मानो बाथुल सिखा रुवा बलेर'जों गिदिंनानै फ्लेग सावनाय सोरखौबा बुख्रुबनो अर्डार होनाय बे खोथाया मारै सिखारबावखो रायजो राजाफोर बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन আজি আপনালোকে ওই ভিডিও ক্লিপসত যিখিনি ইউপিপিএল দলৰ শান্তি বংগ কৰা ষড়যন্ত্ৰ দেখিবলৈ আপোনালোকে পাইছে এইটো লৈ আপোনাৰ কি কমেণ্ট দিব এইটো কমেণ্ট বক্সত জনাই দিয়ক আৰু ইয়াৰ উত্তৰটো আপোনালোকে আগন্তুক 2025 সেপ্টেম্বৰ মাহত হ'ব লগা বিটিসি নিৰ্বাচনত নিশ্চয় ইয়াৰ উত্তৰটো দিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रा होगोन नोंथांमोना मोजाङै बुजिनानै लानाया गोनांथार आरो इयुनाव बेबादि सिन्थाधाराखौ नोंथांमोना दालासै मानगोनां प्रमद बर' नोंथां फेरेंगा नोंथां मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे जोबोद थगायनाय साख्रिनि सायाव थगायनाय एसआइइउ स्टाफ इन्सपेक्शन इउनिट जाय बेथननि सेलारि बानायग्रा मोनसे स्टाफ एसआइइउ बे बुस्थुआनो एप्रुभ गैयाजासे बिथांमोना साख्रि होदों इउपिपिएल दले किमान थगायसे आरो थगाय किमान खायासे এইসব আজিৰ তাৰিখত সকলো ব্যক্তিয়ে বুজিবলৈ পাইছে আজিৰ তাৰিখত ইউপিপিএল দলে এছআইইউ নোহোৱাকে ষ্টাফ ইন্সপেকশ্যন ইউনিট নোহোৱাকে চাকৰি দিবলৈ গৈ আছে ইয়াত কিবা মূল্য আছে নাকি সেলাৰি ক'ত পৰা পাব এছআইইউ এপ্ৰুভ যদি নাই ইয়াত কোনো সেলারি নবনাব আৰু সেলারির কারণে এপ্রুভ নহ'ব তেতিয়াহ'লে যি ব্যক্তিসকলে চাকৰি পাইছে আজিৰ তাৰিখত মা দেউতাই কিমান আশা ৰাখিছে ইয়াত আশাটো বংগ কৰা নিচিনা হ'ব আৰু ইয়াত ৰেছপন্সিবিলিটিটো হ'ব প্ৰমদ বৰ ডাঙৰীয়া চাকৰিৰ ক্ষেত্ৰত কেলেংকাৰী কৰাপশ্যন বুক সাপ্লাইৰ ক্ষেত্ৰত কেলেংকাৰী কৰাপশ্যন কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত কেলেংকাৰী কৰাপশ্যন স্কিম দিয়াৰ ক্ষেত্ৰত কৰাপশ্যন চাকৰিৰ ক্ষেত্ৰত কৰাপশ্যন ইউথৰ লগত নৱপ্ৰজন্মৰ লগত কৰাপশ্যন मा सानो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनआव जरूर फोरमायहर लोगोसे बिक्रम दैमारी आदाया मा फोरमायदों बेखौ थन' नायनानै ला जोबोद गोनांथार खिन्थु जोबोद गोनांथार नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं जोबोर गोनां खोथा आं फोरमायनो नागिरदों नोंथांमोना मोजाङै खोनासं नैबे लेखाखौ नोंथांमोना मोजाङै नाय आं होगोन बिसिडिसि सेक्रेटारिनि पस्टआ आसाम सरकारनिफ्राय फैबाय पस्टआ दङ नाथाय बे पस्टनि एगेन्स्टआव जेब्ला सासे बिजाथिया बिनि एपइन्टमेन्ट मोनगोन बेयो बबेनिफ्राय दरमाहा मोनगोन बेहा एसआइइउ एप्रुभ दङ ना गैया फाइनान्सियेल क्लियारेन्स दङ ना गैया बेखौ मोनथियालासेनो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फाया सेंग्रा सिख्लानो बे एपइन्टमेन्टखौ राननाया सबनिसाय गोरोन्थि जादों खारन पस्टआ दंखायो नाथाय बबेनिफ्राय बेथन होगोन बबेनिफ्राय सेलारि मोनगोन आसाम सरकारा दासिमबो क्लियारेन्स खालामाखै एसआइइउ एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो गैया बेयाव दरमाहानि जेबो माब्ला मोनगोन माब्ला मोना
बिनि जेबो गुदि खोथा गैया जानानै दङ नैबे एखे बिसिडिसि सेक्रेटारि पस्टआ बेयाव लिरना होदों आसाम स्टेट फाइनेन्स कमिसननिफ्राय बुंदों डेभलुसन ग्रान्ट मोनसे ग्रान्ट हामायनो ग्रान्ट बे ग्रान्टआ मोनफैब्लासो मोनगोन फैयाब्ला आरो माब्लानि समाव बन्द जागोन अब्ला बेबायदि प्रक्रियाया लामाया फिनिशिं जायैयावनो दासो प्रसेसआव दंबाय थायो एसआइओ एप्रुभ माब्ला जागोन ना जाया बे पस्टनि आन्दाराव एसआइओ एप्रुभ जागोन ना जाया दासिमबो खोन्थानोनो हाया अब्ला बे क्लियारेन्स गैयालासिनो प्रमद बर'आ बोरै साख्रि होनो हागोन रायजोखौ थगायनाय जायाखै सेंग्रा सिख्लाखौ थगायनाय जायाखै होमबा थगायनाय जादों बेयाव लिरनाय दंखायो बिएलटिनि मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव 5.4 होनना बुंदों बेयाव स्पष्ट लिखादों हाग्रामा महिलारिनि एकर्डनि समाव 5.4 आव बे बिसिडिसि सेक्रेटारि पस्टखौ मोननो थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन बे मेम'रेन्डाम होनाय बायदिनो बे पस्टआ फैबाय बिटिआरआव होननानै लिरना होखादों बे राव प्रमद बर'आ लाबोनाय नङा बे जाबाय हाग्रामा महिलारियानो लानानै फैनाय बिएलटिनि नैबेयाव लिरनाय दंखायो बिटिसि एकर्डआवनो लाना फैनाय होनना बुंखादों मोजां दानि दिनाव प्रमद बर' बिथांनि समाव जाफैबाय थिग किन्तु आधरा दरमा बबेनिफ्राय मोनगोन सेलारिया बबेनिफ्राय जागोन बिनि फाइनेल कनक्लुजनानो जायै सिगाङावनो बेयो राजनितिकनि लाबालाबाव एपइन्टमेन्टखौ दांनानै होबाय सेंग्रा सिख्ला भिक्टिम जाया आद्रा जाया बबेनिफ्राय दरमा मोनगोन बिनिखायनो बेबायदि थखायनाय आरो थखायनाय बेसेबां गोजान खारदों बेसेबां गोजानसिम खारनो थगायनानै दानो हमजाबाय आंखौ बुंदों आंनियाव नै बेयाव बिक्रम दैमारि बेहा दंखायो आंनियाव रिपर्टखौ डिरेक्टरा हरखादों बेयाव स्पष्ट नै बिक्रम दैमारि बेयाव जेबो एसआइओ एप्रुभ गैया जेबो फाइनेन्सियेल क्लियारेन्स गैया बे बिसिडिसि पस्टनि सिङाव बेखौ रायजो राजा मिथिहाला खस्थ' मोनगोन किन्तु फिनिशिं जायै सायावनो प्रमद बर'आ गावखौ जा देखायनो सानदों बेयावनो दिनै बिथाङा दाखोबाय थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय आङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेनानै थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल